तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गान्धीबारि 3 नं खोला दिपिलि बियाब बाथौ गौथुमाव 30 साननि हारिमु मावबादा लानानै फैदों। बेहाय जों मोसानायाव बाहागो लादों आरो माखासे आदा आबौ बिथांमोना खाम सिफुं सेरजा दामनायाव बाहागो लादों। जों दा बागुरुम्बा मोसानाय, मोसाग्लांनाय मोसानाय, रोनसोन्द्रि मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय, जारा फाग्ला मोसानाय आरिखौ सोलोंबोबाय। सोलोंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। धीरेन रामसियारि साराबो जोंखौ गोबां मोजाङै सोलोंहोदों। सारनि फोरोंनायखौ जोङो गोबां मोजां मोनदों। सारा जोंखौ जेसे हायो एसे मोजां फोरोंनो नाजादों। जोंबो इयुनाव सासे मोसाखावरि जानो लुबैयो। बे गान्धीबारियाव 30 साननि बर'नि दोरोङारि मोसानाय आयदा बेखौ फोरोंनो थाखाय आंखौ लाबोदों। दा बेहाय दिनै 22 खालार अर्थात 22 दिन जाबाय मोसानाय फोरोंनाया। बे 22 दिनाव गासै 8 आयदाखौ फोरोंनो हाबाय। मानोना गथ'फोरा गोदान गोजा सानसेबो मोसाफेराखै। दा बिसोरनि आथिं आखाइ बेफोरखौ फाहामनायावनो गोबां सम लादों। बेनि थाखाय बे 22 दिनाव 8नि बारा हानांगौमोन, नाथाय 8 आयदाखौल' फोरोंनो हाबाय। बेफोर जाबाय बागुरुम्बा, मोसाग्लांनाय, रोनसोन्द्रि, सिख्रि सिख्ला, दावस्रि देलाय, जारा फाग्ला, बे गासै 8 आयदाखौ फोरोंनो हाबाय आरो दासिम। गोसोआ जोबोद गुदुं नुदों। मानोना आगोलाव खोनानाय बायदिबा बे हालामाव माने वार्कशप जाबावदोंमोन एबसुनि आन्दाराव, नाथाय मोसाखावरि फैयाखै होननानै खोनादों, खम फैदोंमोन। दा बे खेबनि मावबादायाव ओरैबायदि फैदों, माने 200नि सायाव फैनायखौ नुदों आरो। ओरैनोथ' मोनसे फर्म साबमिसन लादों। फर्माथ' 200ल' नङा, जानो हागौ 500सो फर्म जादों खोमा। बे गथ'फोरा थांलाय फैलाय दा माने एसे खमायबाय। खिन्थु फार्स्ट टाइमाव बिदिनो माने 200नि सायाव 300सोबो जादोंमोन जानो हागौ आरोखि। दा एसे खमायलांबाय थादों आरो। बेफोरखौ बेखौनो मेसेज होनो लुबैयो जे जोंनि अरिजिना मा बा जोंनि सिनायथिया मा, जों माजों गावखौ सिनायथि होनो हागोन, बेखौ जों साफ्रोमबो लाइमोनफोरा मोनथिनाया मोजां। जे आथिखालाव एसे आगोलनिख्रुइ माने गोसो बोनायखौ नुसिनदों। मोनसे समाव जोङो मोसाग्रा दामग्रा देग्राखौनो जोङो नागिरनानै मोनामोन आरो। दा मोनसे थासारि मोनसे फैदों। दा जोंनि गेजेराव मोनसे बारहावा फैदों जे जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ माने गिनिस बुक वर्ल्ड रेकर्डनि थाखाय मोसानायनि मोनसे थांखि लादों। बे थांखिया सारा माने बर' ओनसोलफोराव गोसारजोब्बाय। बा बे गोसारनायखौ नुनानै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोराबो बा सेंग्राफोरा बे वर्ल्ड रेकर्डनि थाखाय बाहागो लानो मोनगोन नामा, बेबायदि मोनसे हास्थायनायजों गासैबो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लोब लोब ओंखारबोनायखौ नुनो मोनदों आरो। दासिम आङो गुवाहाटियावबो बे बागुरुम्बानि सायाव वार्कशप खालामहैबाय। बेवहायबो ओरैबायदि मोसाग्रा ओंखारदों। आरो नैबे गान्धीबारियावबो फैदों आङो, बेवहायबो गोबां मोसाग्रा ओंखारदों। तामुलपुरावबो आङो फोरोंखांबाय, बेवहायबो गोबां मोसाग्रा ओंखारदों। जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुरनि अदालबारियावबो जों फोरोंदोंमोन। बेवहायबो 300सोनि बारा माने मोसाग्रा गथ'फोर ओंखारनायखौ नुनो मोनदों आरो। दा बे हिसाबै माने जोंनि जा सिनायथि, बे सिनायथिखौ होनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जाबोदों। मानोना बड'फानि मोनसे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय, बा गेरेमसा माहारि दानो थांनोब्ला जोंनि हारिमु आयदायावबो दामनाय देनाय गासैयावबो जोङो रोंखा राखा जानांगोन। आरो जोंनि लाइमोनफोरा बेवहाय ओंखारबोनांगोन, लेखा गोरों गथ'फोरा ओंखारबोनांगोन। बेखिनियानो। हौवासाफोरा एक्सुवेलि मोनसे लाजिनाय दं। लाजिनाया ओरैबायदिहाय, जेराव सिख्लाफोर थायो बेवहाय हौवासाफोरा एसे लाजिनानै जानगाराव थायो। आरो नैबे ट्रेडिसनेल होननाय जिनिसखौ मानसिफोरा गोबाङानो एक्सेप्ट खालामनो हायाखै आरो। जे मडार्न टाइपनिब्रा मडार्न डेन्सफोरावबा थाङो, सोरबा जुदि गिटार मेन्डलिन बा बायदिसिना भायलिन साइलिन बेफोरावबा थांगोन। नाथाय जोंनि बे ट्रेडिसनेल जे खाम सिफुं सेरजाखौ बेखौ माबोरैहाय दामनो बा बेखौ दामनानै मा जानो, बेबायदि मोनसे साननाय दं आरो। जानो हागौ बेफोर जाहोननि थाखायनो माने सेंग्राफोरा खम